มันเป็นจริงลองนี่ลองไอ้เลยชื่อเรื่องมัน Good evening, everyone. Good evening. God is good. All the time. What is good? Alright, thank you so much. जोङो दानो बे समाव बारा गोबाव प्रेक्टिस खालामनो मोनाखिसै खेबथाम प्रिपारेसनाव प्रेक्टिस खालामनो मोननाय जादों मोनसे गुसुं 3 minutes 30 सेकेन्डनि स्किटखौ जों लानानै फैदों I hope you will enjoy माब्रै जों इनफ्लुयेन्स जायो बिनि बिसय कनसेप्टखौ जों लानानै फैदों Purna, sip gaya? Hah? Lock sip gaya bang? No.
I hope you enjoyed the skit. Thank you so much.